ओमफ्राय नै लोगोफोर बैफोरखौ माबे हेल' लोगोफोर नै आंहा दिनैबो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै ओमफ्राय लोगोफोर मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादोलाय दायो सानजौफुनि साहा फुदुंदों आङो लोगोफोर आइमोनबो फैदों नालाय नायलांदोलाय जाबाय साहा फुदुंनाया आलासि फैदों लोगोफोर जोंहा बेरायनो आइ बिखुनजोमोन बिसोरनो साहा फुदुंनो नागिरदों माने फुदुंखांबायानो ओइ गेसखौ फिसा ओरैनो जोंगार होनाङा लोगो लोगो फिसा होनानैसो माबा नांगौ बिदि नङा भगबान अदा सारि नङा बारा लोखि सारा खोन्थिनाङा थाखानाय गियानखौ मानो लोखि सारा खोन्थियो होनलाय Eta 33 एसे गोदै लोंगोन बांद्राय ओइ माबानि बायदि ओंखाम जाना फैदो जों ला आइला फैसासो दे लोंगोन बा Yummy yummy. ओमफ्राय नैबेहाय जि दं बेखौनो होगोन बेनिफ्राय आलु सायनाय जाथ'वाखै मस्ला मस्लि देनानै लाग्रोनि ओमफ्राय बेदरखौ एसे फोरानना लाबाय बयलारसो नालाय लांफैनो मोजाङै नुदो ओइ नारें खमला बाबु मा खालामदो नोङो बिखौ दा ओरैनोथ' जोंहा बांसिनानो गेसाव संनाय जायो नालाय ओमफ्राय नैबेहाय हांगार नागिरनि आं नैबे हाजो एरनोसै माबानोसै लिरनोसै हा लिरबाथाय नैबे सारायखियाव हांगारा नाङाना हायावल'सो नांगोन खालामगोन ओंखायनो दायो लिरना लानोसै दे लिरदो माबार हाखौ सेखाजों ओरैनो माबाबानो खाद्रिगोन फुबानो खाद्रि ओमफ्राय हांगारा थाला र' हायासो बारा जाहैबाय ना माबा नांगौमोन आइसखौल मा होनो ओरैनो आं बेखौ नुवासैयानो दे जासिगोन दे जाबांनाय नंला बाला नालाय लोगोफोर बारा एसेबां मोजां जाबावलायासै एसे फिसा जा डिस्टार्ब खालामनानै थेवब्लाबो बानायबाय जि माबायदि नुदो लावदुम दुमनो हा लिरनाया जोंना देना लाबाय बिथाङाबो जइन जाबाय ओमफ्राय संनोसै आङो अमा बेदर एवनोसै गेसाव न'सिङाव बिलाइखौ हानानै गालांसिगोन माने इयो बेदरानै सामब्रामखौबो हाखादो ओमफ्राय बिलाइखौबो हा ओमफ्राय नोङो अमा बेदरखौ संहैबानो जाबाय आं इयाव संबाय थानोसै दायो नै साराया फाल्थां हायो आंहा मोनसे मडेलनिल' हायो बेयो जानला मोनला हानो सुखुथारा आं बारा फसायलाबायानो आङो इसिनि हानायफोरखौ होखायोनोलै खर' सर' गारखाया आं गारनो आं बिदिखौ मार मोजां मोनो नोंगो गारा आङो माने गारनो लुगैया इखो बिलाइनिखौ बेलेगनि खर'खौ गारबाबो आं बिलाइनि खर' गारनो लुगैयो बाबाया माने गेस सिलिन्डार सोलायनो थांदोंमोन नालाय दहाय जोंसो साहाखौ मोनलोङाखै ओमफ्राय नै दायो आं हैनानै फैनोसै ओमफ्राय दुंना दुङाखै सारायालाय दाबोलाय गोबाव नामा बेनो दा इसोर फैयो लोङाबा
माबा मा होनो लोगोफोर दायो थिनथायानो जाबाय ओमफ्राय दिनैहाय बेदर लाबोनाया एसे लेट जादोंमोन नालाय ओमफ्राय दा संगासिनो ओरैबायदि उखैबाय बेदरनि कालारखौ नायनानै मर जानो लुगैया माने मोदोमनायजों जाबजों जानो लुगैग्रा जादों माने बिदिनो जेखि जायाबाबो जिबाबो जानो लुगैग्रा जादों आरो ना एसे बोखारना खोन्थिलाय ओइ नै बिदिनो बोखारनोसै अरा मा साफा जोंगासिनो नै कालारिं नुबा मा साफा जादोंना बेदरा कालारिं नुदोंना केमेरायाव नुदोंना कालारिं नुदों दे एसे थेवबो रियेलाव साफासिनहाय दै होदों माने एसे रोसि दोनगोन जोङो ओमफ्राय बियो माने बेदरखौ फ्राम फ्राम एवनानै गोरा जालायबाथाय जानो बायो इयो बेखायनो आङो दिनै बांद्राय खान्थाबो होआखै गुरै बानायदो गोरा जायोना नोंनि एवनाया नों गोरा रायो आं बेखायनोथ' आं दिनै गुरै एवदों गोरा बानायबाथाय मोजां मोनो जानो नोंनि बायदि बानायबाय आं दिनै मा बुंनो सानदों बावबाय आंना मोखाङा फिथर जाजोबदों नै लोगोफोर ओमफ्राय गोसोमबो जादों आरोना मानसिया एसे मोनसिगोन दायो संगासिनो आरो सासे जानो लुगैनाया हाथारलानो नायलांबाय थादो दे दुन्दिया होफैदो नोंहा माबा खालामबानो दिनै जानोसै दुन्दियानो मैयायो माबाखौ मा होनो लाइ बिलाइखौ लाइखौ जों सामब्राम बिलाइ जादों लकेल नालाय अमा बेदरावसो होनो बावबाय आङो फासे बिलाइखौ होलायदो एरना हो एसे एरनायानो जादों हारसिंबासो जायो बेसेबा बिदिनो दोनगोन ना माबानांगौ बिदिनो दोनगोन साखि नायलाय संख्रि नायलाय एसे आख्लायलायनाङा हालदै माबा माबि नांजोबो दे नायदो संख्रि नायदो मार गोथाव जादों खोमा मोदोमदो आं साखिनायनो दै दे साखिदो इनिया फुङावनो माबदो लुगैलायबाय आङो नोंनि जानायखौ नुना नायगासिनो बियो दायो हारसिं संख्रि साखिदो आरोना नै गुफुर जाखांनालाय ओमफ्राय नै लोगोफोर बैफोरखौ मा बेसाद होननानै साननो नाङा आरोना बेफोरो जाहैबाय बाबानि अमा आदार होग्रा बाल्थिं ओखैजाय माने आलायजोबनानै दोनो मोनामि बायदि फारसे थारला आरोना बेफोरखै नङाबा आरो सैमाफ्राबो हानलावबाय थानो नागिरो मोनोसौबो बोरैबानो गोबां सानदोंना लोगोफ्रा माखौ एसे 50 मिनिट होननानै केमेरानि उनाव आइ दङ माने आइया मिनिनानै होनो नालाय सिरि सिरि ओंखायनो आं गोसाथार मिनिलांबाय बाबा बिदों बाबाया खोनासंगासिनो नो जादो फुसे दायो आं जानोसै